खुलुमबाय स्टुडियो आं रबन बसुमतारी जिबाथि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ नयनमननि बर'नो गथायना होबाय। बर' बिजों आयदायाव फरायनानै मेट्रिक आनजादाव गासै आसामनि गेजेरावनो बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट एवार्डखौ नयनमननि बर'नो गथायना होबाय। बोसोरफ्रोमबो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ होबोबाय थानाय जायो। थिग बेबायदिनो बर' बिजों आयदाजों फरायनानै बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय तामुलपुर जिल्ला बानलुबारि गामिनि बिष्णु बर' आरो लक्ष्मी बर'नि फिसाज्ला तामुलपुर UN एकाडेमिनि फरायसा नयनमननि बर'नो जिबाथि गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्डखौ गथायदों। दावहारु गारलाबाथा बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि बिबान रुजुनानै बर' हारिखौ बुहुमनि गेजेरावनो फोजौनाय फोथांनाय आरो गोग्गो समाज दाफुंनायजों लोगोसे बर' हारि जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावनाय, आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों थाफानानै गोख्रों खामानि मावनाय, रमान हांखोनि सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदोंमोन। दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि बेफोरबादि सान्थौ आरो सानस्रि फोथांनानै लाखिनायनि थांखिजों क'क्राझार जिल्लानि रामफलबिल ओनसोलनि सान्थौगिरि सुबुंफोरा गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट दाफुंनानै समाजनि गेजेराव गोख्रों खामानि मावनायजों लोगोसे थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो सेबाजों खुंजानाय बर' बिजों आयदाजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बांसिन जौखोन्दो मोननो हानाय फरायसानो गारलाबाथा बसुमतारी टेलेन्ट एवार्ड होबोनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव 93.50 जौखोन्दो मोननो हानाय फरायसा नयनमननि बर'खौ गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट सोद्रोमाफ्रा न'आव फैनानै आर'नाइ साइटेसनजों लोगोसे रांनि अनसुंथाइ बान्था होनानै बरायफैयो आरो मान बावो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट मासिगिरि राजेन्द्र मोसाहारि, सेरफांगुरि जनता फरायसालिमानि बिबुंगोरा बिन्दु बसुमतारी, मासिगिरि शम्भु कुमार बसुमतारी, एटर्नी जयन्त दैमारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि बुंथिगिरि मोगथां बसुमतारी, तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, रामफलबिल दखरा एबसुनि आफादगिरि जहर ब्रह्म, रामफलबिल दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि मुसुखा बसुमतारी बिथांमोननि जथायै नुजाथिनायाव नयनमननि बर'जों लोगोसे बिथांनि बिमा आरो बिफाखौ दुंब्रुदै बरायो आरो मान बावो। गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्ट बेखौ गारलाबाथा दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि आइडिय'ल'जि बिथांनि मावलांनाय बे हाबाफोरखौ इयुन जोलैफोरनो मोनथिहोनायनि थाखाय जोङो रामफलबिल दखरा बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव दाफुंना लानाय जादों। बे गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनि उद्देश्यआनो जाहैदों गारलाबाथा बसुमतारिया सासे बर'नि गोग्गो थै गोनां सासे आगोमा बर' फिसामोन। बिथाङा बर' हारिखौ फोथांनाय फोजौनाय जेरावबो गेवसार होनायनि थाखाय गोबांथार खामानि मावलांदों। दा बे खामानि मावनायनि गेजेराव बिथाङा नाथाय गावनि न'खरखौ गोबां रोखोम नायलांनो सम मोनाखै। जों नुनायाव बिथाङा गावनि फरायसा समनिफ्रायनो जागायनानै बर'फोरनि बायदिसिना रमान हांखोनि सोमावसारनाय PTCनि समाव उदयाचल रायजो बिनाय आरो 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जागायनाय आलादा बड'लेण्ड रायजो बे सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाबोनानै बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजादोंमोन आरो बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथियावनो थाफानानै आगदा आखाइ बादि थानानै मेंनाय गैया बानाय गैयाजासे सोमावसारनायाव
बिथाङा बाहागो लादों नाथाय बिथाङा बड' फरायसा आफादनि आफादगिरि जाखांनायनि उनाव राजखान्थियाव बर'फोरखौ सांग्रांथि लाबोनो एबा राजखान्थिनि गेजेरजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जायाव हाबदोंमोन। बे समावनो जोंनि बर'फोरनि गेजेराव थासारिया गावजों गावनि गेजेराव बुजाफैनायाव सोरबा सिनाय मोनै उदखारिनि गुलियाव बिथाङा जिउ जोबनानै थांदों। दा बिथांनि मावनायखौ नुनानै बिथाङा जोंनि गेजेराव गैयाबाबो बिथांनि मावनाय आदर्शआ जोंनि गेजेराव जेन अराय थांनानै थायो। बिनि थाखाय जोङो ट्रास्टखौ दाफुंनानै लानाय जाहैदों। ट्रास्टनि गाहाय उद्देश्यफ्रा जाहैदों बर' हारिखौ अराय फोजौनाय, फोथांनाय, फेहेरनायाव जाय बिथांमोनहा भान्दारि होलाङो बिथांमोननि फारसे जोंनि मान बावनाय, बिथांमोननि फारसे जोंनि मानखौ जासिनाय, बे आरो जोंनि समाजाव राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ, समाजखान्थि बेफोराव सांग्रांथि लाबोनो थाखाय गारलाबाथा बसुमतारिया नाजाबोदों हिसाबै जोंबो बिथांनि आद्रा थालांनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जोङो ट्रास्टआ गोबांथार माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा जोङो बे गोबांथार खामानिखौ मावनो दासिम हायाखैब्लाबो जोंनि बर' समाजा सोलोंथाइयाव दासिमाव जेसेबां दावखोनांगौ बे अबस्थाखौ जों नुनो मोनैलाय बिथां गारलाबाथा बसुमतारिनि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो ट्रास्टआ मोनसे खामानि एबा अबजेक्टिभनि गेजेराव जोङो जाय फरायसाया मेट्रिक थाखोआव बांसिन नम्बर लानानै बर' मिडियामनि गेजेरजों बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हायो बे फरायसाखौ गारलाबाथा ट्रास्टआ होनाय गारलाबाथा बसुमतारि टेलेन्ट एवार्ड बेखौ होनायनि गेजेरजों बै जाफुंसार एबा देरहासार फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो बे बान्थाखौ गथायनायनि हाबाफारिखौ गारलाबाथा टेलेन्ट एवार्डखौ 2010 मायथाइनिफ्राय जाय फरायसाया सेबानि आन्दाराव बांसिन बर' मिडियामजों बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हादों बे फरायसाफोरनो होयै दिनैसिमाव बा दासिमाव 15थि खेब जोङो बे बान्थाखौ गथायनो हानाय जाहैबाय। आरो नैथियाव नोंथांनि सोंनाय बादि जोङो गारलाबाथा बसुमतारि पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टआ समाज सांग्रांथिनि खामानि जोंनि समाजखौ राजखान्थि गावनि समाजनि मानसिफ्रा माबोरै गोग्गो देहा लाखिनो हायो, खाना फोथायनायनिफ्राय जों माबोरै जानगाराव थानांगौ, जों माबोरै रांखान्थियाव गावखौ सांग्रां खालामनानै गोग्गो रांखान्थिनि बिगोमा जानो हायो, बेनि थाखाय आरो गेलेनाय जोंनि दावगाफु सेंग्रा सिख्लाफ्रा जेन गेलेनाय आयदायाव बाहागो लानानै गावखौ सासे गोख्रों गेलेगिरि आरो राफोद देहानि बिगोमा खालामनो हानायनि थाखाय जोङो जोंनि समाजाव माखासे एवारनेस प्रग्राम लानायनि हाबाफारि लानाय जायो। जोङो 2024-25 मायथाइयाव बड' मिडियामजों बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय मुस्रि मानगोनां नयनमनि बर' बिथांनो जोङो जोंनि गारलाबाथा बसुमतारि टेलेन्ट एवार्डखौ गथायनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों नामा एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों नामा?
जुदि नोंथांनि देहायाव सानाय सुनाय बेमार जादों एबा नोंथांनि आखाइ आथिं लोरिदों अब्ला नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय जाभा श'रुमजों नांजाबनाय फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टाराव रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिय'थेरापि डक्टर शिला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, साइटिक पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन श'ल्डार, पस्टुरेल कारेक्सन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्सन, पार्किनसन्स डाइजेस्ट, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स, स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो एबा बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं। आरो फिजिय'थेरापि क्लिनिक एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहराव न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। बेनिखायनो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय गाहायाव होनाय 60015976299 9101439836 जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।